दिनै मानगोनां रायजो राजा नोंथांमोननि सेराव बा सिगाङाव मोनसे गोथां फोरमानखौ होनो थांगासिनो दङ आङो नोंथांमोना भिडिअखौ कमप्लिट नायलांजोबानो जाबाय मानगोनां प्रमद बर' बिथाङा मा बुंदों 17 इयार्सआव मानगोनां हाग्रामा महिलारि सारा जास्ट फर एन्टारटेनमेन्टल' खालामबोदों बिथाङा बुंदों नङा होमब्ला थारैनो जुदि मानगोनां हाग्रामा महिलारि सारा बे 17 इयार्सआव एन्टारटेनमेन्ट जुदि खालामबोदोंमोनब्ला जाय लामाजों थांलाय फैलाय खालामबाय दङ आरो बिथाङा दा समाव जोंनि बिटिसि गभर्नमेन्टनि सासे सीएम थारैनो जुदि 17 इयार्स एन्टारटेनमेन्ट खालामदोंमोनब्ला बे मानगोनां प्रमद बर'आ बे 17 इयार्सआव बानायनाय बिटिसि सेक्रेटारि न' सिङाव थानानै दिनै बिटिसि गभर्नमेन्टखौ सालायगासिनो दङ बे बिटिसि सेक्रेटारि न'खौ सोर लुनाय सोर लुनाय बे न'खौ मानगोनां हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायनि समावनो लुनाय मानगोनां प्रमद बर' नोंथांनि पलिटिकेलि माखासे दाबुं बाथ्रा बुंनाया जों रायजो राजाफोरनि नोजोराव खोमायाव गोसोआव जेबो एट्राक्शन लाबोनो हाखाला खारन नोंथांखौ जों अलरेडि मिथिखाबाय नोंथाङा सासे खुगायावल' बुंग्रा प्रेक्टिकेलि नोंथाङा जेबो गैया खुगायावल' जोबोद बुङो नोंथाङा आरो जेराव मोनसे साननो गोनां बाथ्राया जाहैबाय मा नोंथाङा दिनै बिटिसिनि सासे सीएम नोंथांनि आखायाव बिटिसिनि पलिटिकेल सिस्टेमा दङ नाथाय अब्लाबो नोंथाङा दिनै नोंथांनि आखायाव मोननाय पावारखौ गोसोबायदि बाहायनो हाया जायनि थाखाय नोंथांनि गभर्नमेन्ट दैदेननाया दिनै 4 इयार्स कमप्लिट जालांबाय 5 इयार्स कमप्लिट जानो थांगासिनो दङ आरो बे बिटिआरपि सेकर्डआ दिनै 5 इयार्स कमप्लिट जालांबाय नाथाय अब्लाबो नोंथाङा मानगोनां एनडिबि ब्रादार्समोननि मोननांगौ मोनथायफोरखौ दिनै खावसेल' होनो हाबाय खावसेखौ दिनै गारसोनानै दोनबाय थारैनो नोंथांनि आखायाव पावार थानायब्लासो नों बेफोरखौ नों मावफुंना होनो हागौमोन दिनै बिटिसिनि सिङाव जायखिजाया खामानिखौ लानानै नोंथाङा खामानि मावनो थाखाय जुदि थांखि लादोंब्ला सिमां सुजुदोंब्ला बेनि एगेन्स्टआव नोंथाङा दिनै बै स्टेट गभर्नमेन्टनि सोरबा मिनिस्टार मन्थ्रिनाव थांनानै सावरायग्रोनो गोनां बायथ' जानानै फैयो साजेसन लानो गोनां बाथ्रा जानानै फैयो दिनै थारैनो सासे डिसिआसो जोंनि बिटिसि पलिटिकेल सिस्टेमखौ नोजोर लानानै नोजोरथि होनानै दिनै बिथोन खालामगासिनो दङ दिनै जुदि सासे डिसिआ जोंनि बिटिसिखौ जुदि नोजोर लाखिबाय दंब्ला नोजोर लाखिनो जुदि राइट्स मोनोब्ला अब्ला दिनै थोंजोङै नङाब्लाबो इनडाइरेक्टलि आसाम स्टेटआ जोंनि बिटिसि पलिटिकेल सिस्टेमखौ सालायगासिनो दङ आरो बेफोर बोरै जाखो थांनाय बिटिआर रेकर्डनि गेजेरजों दिनै मानगोनां प्रमद बर' नोंथांमोनानो जोंनि बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव एन्ट्रि मारिफैदों नोंथांमोनजों लोगोसेनो दिनै स्टेट गभर्नमेन्टनि माखासे मन्थ्रि मिनिस्टारफोरा आसाम स्टेटनि पलिटिकेल सिस्टेमजों जोंनि बिटिसि पलिटिकेल सिस्टेमखौ सालायनो सुजुग आरो सुबिदा मोनबाय बेसे लासिंसिनि बाथ्रा दिनै बिटिसि एकर्डनि गेजेरजों मोनखाबोनाय लाबोखानाय पावार एन्ड फांसनफोरखौ मोनखानाय गोहोफोरखौ बे थांनाय बिटिआर रेकर्डनि गेजेरजों खोमानानैसो लाना फैबाय नोंथांमोना दिनै जोंनि बर' माहारिनि साफा गोख्रों दैदेनगिरि साफा गोरों सेन्टिमेन्टेल साननो हनो हानाय सासे गोरों लिडार दिनै नोंथांमोना एसेबां गोरों जाखानानैब्लाबो बिटिसि एकर्डनि गेजेरजों मोनखानाय पावार एन्ड फांसनफोरखौ बे बिटिआरपि सेकर्डनि गेजेरजों मानो खोमानानै लाना फैनाय जाखो आसाम स्टेटनि माखासे पलिटिकेलि इन्टेलेक्चुएल लिडारफ्रा नोंथांमोनजों मोनसे एग्रिमेन्ट खालामदों जानो हानाय जेराव बिथांमोना बुंदों जानो हानाय जे बिटिसि एकर्डनि गेजेरजों लाबोनाय जायफोर एडमिनिस्ट्रेशन पावार एन्ड फांसनफोरखौ जों आसाम स्टेटनो सालायनो थाखाय नोंथांमोना मोनथाय होब्लासो नोंथांमोननि माखासे साननाय खोथाफोरखौ जोङो मावफुंनानै होगोन बेफोरबायदि पलिटिकेलि एग्रिमेन्ट जादों जानो हानाय रायजो राजा नोंथांमोन जायनि थाखायनो दिनै बे बिटिआरपि सेकर्डनि उनावहाय बिटिसिनि पावार एन्ड फांसनफोरा एडमिनिस्ट्रेशन माने गोहोफोरा दिनै स्टेट गभर्नमेन्टनि आन्डाराव थांजोबफिनबाय दा दिनै जोंहा न'खरावनो न'खरनि फिसाफोरानो गावनि न'खरखौ सालायनो हानाय गोहो दंखायोमोन दा न'खरनि गोहोखौ दिनै गुबुन न'खराव दिनै फाननानै मा मुलाम्फा मोनखो बेफोरबायदि लिडारफ्रा मा मुलाम्फा मोनखो बेनि फिननायखौ हो एसेबां जुदि सेन्टिमेन्टेल गोरों मोनब्ला बेनि फिननायखौ हो दिनै जोंनि बर' माहारिनि इयुन जेनेरेशना सोरबायदि लिडारा सोरबायदि दैदेनगिरिया माबायदि सिस्टेमजों जोंनि माहारिजों लोगोसे जोंनि इयुन जेनेरेशनखौ लांनो नाजागासिनो दङ जों गासिबो ए टु जेड हमदांजोबनो हाखाबाय दिनै पलिटिकेल सिस्टेमाव जोंनो आंनो मानगोनां प्रमद बर' बिथांखौ नाङा सिदा बुंखाबाय आङो जोंनि बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव मानगोनां प्रमद बर'नि जायगायाव गुबुन सोरबा फैथों बेवहाय जों मस्ट वेलकाम खालामगोन खिन्थु स्पेसियेलि मानगोनां प्रमद बर' बिथांखौ आंनो नाङा जोंनो नाङा सिदा बुंखाबाय आङो जोंनि बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव जेराव 17 इयार्स मानगोनां हाग्रामा महिलारि सारा बिटिसिआव एन्टारटेनमेन्टल' खालामबोदों होननाय बाथ्रानि सायाव नैबे फोरमानखौ होगोन आङो बे मोनसे बाय' नोंथांमोना मोजाङै नाय जे 2003 बिटिसि एकर्डनिफ्राय 2020 मायथाइसिमहालागै जोंनि बाय'ग्राफिकेल जिथु ग्राफ लाइन डेभेलपमेन्टनि
बे ग्राफ लाइनखौ नोंथांमोना एसे नोजोर होनानै नाय आरो 2020 मायथाइनि उनावहाय मानगोनां प्रमद बर' बिथांमोननि गभर्नमेन्ट दैदेननायनि समाव जाय डेभेलपमेन्टनि ग्राफ लाइन बे ग्राफ लाइनखौ नोंथांमोना नाय एसेबो दावगानाय डेभेलपमेन्टनि ग्राफ लाइनखौ बारनायखौ जोङो नुनो मोना जेराव दिनै जों बैफोर माखासे नुथायखौ लानानै थोंजोङै बाथ्रा बुंनो हायो मानगोनां हाग्रामा महिलारी सारा 17 इयार्सआव जेसेबांखिनि डेभेलपमेन्ट खालामदों बैफोर डेभेलपमेन्ट खालामबोनाय खामानिफोरखौ दिनैयो मानगोनां प्रमद बर' बिथांनि दैदेननाय सरकारा 10% 20% बो रिपेयारिं खालामस्लाबजोबनोबो हाबावाखै अब्ला साननानै नाय मानगोनां रायजो राजा नोंथांमोन जेराव मानगोनां हाग्रामा महिलारी सारा 3 कौटियाव गेस्ट हाउसखौ खालामो 3 कौटियाव मोनसे न'आ लुफुंजायो आरो बे न'खौ रिपेयारिं खालामनो थाखाय 12 कौटि रांनि गोनांथि जायो अब्ला साननानै नायदो सिदा बाथ्राखा साननानै नाय नोंथांमोना बिजिरनानै नाय दिनै मानगोनां हाग्रामा महिलारी सारा गावनि गभर्नमेन्ट दैदेननायनि समाव पलिटिकल पावारखौ लानानै मेजरलि इनफ्रास्ट्राक्चार एडुकेशन हेल्थ टुरिज्म पावर एन्ड साप्लाइ बेफोरबायदि गुबै गुदि मेजर साबजेक्टफोरखौ नोजोर होनानै बिटिसि आव बिथाङा खामानि मावबोदोंमोन दिनै बिथांनि गभर्नमेन्ट दैदेननायनि समावनो माखासे इम्पर्टेन्ट इन्स्टिट्युशनफोरा दिनै गायसनजादोंमोन दिनै सिआइटिनि बाथ्राखौ बुं दिनै बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि बाथ्रा बुं आरो मेजरलि बिथांनि गभर्नमेन्ट दैदेननाय समाव एडुकेशन सेक्टरखौ बिथाङा फार्स्ट अफ अल नाम्बार 1 साबजेक्टआव लानानै बिथाङा नोजोर होनानै खामानि मावबोदोंमोन दिनै बिथांनि गभर्नमेन्टनि समावनो गहपुर सनितपुर ढेकियाजुलिनिफ्राय थोंजोङै माने गसाइगाव क'क्राझारसिम माने कानेक्शन खालामनो हानाय माने सुबिदा बड'लेण्ड बास जेराव दिनै बड'लेण्ड बास होनाय लोगो लोगोनो जोंहा मोनसे माने गोसोआव माने डाउटआ क्लियार जायो जेराव जोंनिनो बर'निनो माने मोनसे बड'लेण्ड बास बेवहाय जोंहा माने 100% माने सेफटि जोंहा माने जेबो गिनांगौ गैया दिनै लखिमपुर गहपुर धेमाजि डिस्ट्रिक्टनिफ्राय दिनै थोंजोङै क'क्राझार उदालगुरि ना गसाइगावसिम आप टु श्रीरामपुर गेटसिम बेंगल गेटसिम जोंहा माने थांलाय फैलाय खालामनायनि माखासे सुबिदाफोरखौ जोङो खालामनानै लानो हादोंमोन दा मानगोनां हाग्रामा महिलारी सारा नाय बे पलिटिकल प्लेटफर्मनि गेजेरजों पलिटिकल पावारनि गेजेरजों माबायदि साननानै बेफोरबायदि माखासे इन्टेलेक्चुएल खामानिफोरखौ बिथाङा मावलांदों आरो गेस्ट हाउसनि बाथ्रा ना दिल्ली सिलिगुरि बेंगल ना बिथाङा नाय माबायदि माने एखेबारे माथाफोरखौ मारिनानै बिथाङा प्रेक्टिकेलि मावनानै जों रायजो राजानि सिगाङाव दिन्थिफुंदोंमोन जेराव गासैबो बर' फिसाफोरनि बेसेनजों लानानै फैनाय बिटिसि मोनसे एकर्ड जेराव गासैबो बर' फिसाफोरनि बेसेनजों लानानै फैनाय बिटिआर एकर्ड फारागथिखौ नोंथांमोना नाय रायजो राजा नोंथांमोन गावबा गावनि गोसोखौ सुफुंनो थाखाय खुगायाव गोदै गोदै डायलग होग्रा लिडार आरो पलिटिकल लिडारफोरखौ फैबाय थानाय समाव जोंनि बर' माहारिनि दानानै दोननाय नेमखान्थिनि गेजेरजों सिदा किक आउट खालामखागोन बियो एआनो जा बियो बिआनो जा बियो जेडआनो जा जायखिजाया लिडारानो जा दिनै सिदा बाथ्राखा बिटिसि एकर्डनि गेजेरजों मोनबोनाय लाबोखानाय पावार एन्ड फांसनखौ जोङो लाबोफिननांगौ जोंनि गोहोआ जोंनि आखायावनो थानांगौ आरो जोंनि गोहोखौ लानानै जोंनि माहारिनि सोरबा बर' फिसाफ्रा जोंनि बे बिटिसि पलिटिकल सिस्टेमखौ सालायनांगौ दा गासैबो बर' माहारिनि रायजो राजाफोरखौ मोनसेल' बाथ्रा बुंगोन आङो दिनै जोंनि हारिनि पलिटिकल सिस्टेमजों मोनखानाय गोहोखौ जोंनो नांगौना नाङा नांफिनगौना नांफिना दिनै जोंहा न'खरावनो मोनसे गोहो दंखायोमोन आरो बे गोहोखौ जोंनि माहारिनि सोरबा लिडारा दिनै खोमानानै फैदों दिनै खोमाग्रा लिडारखौ जों सापर्ट होनांगौना बे गोहोखौ लाबोग्रा लिडारखौ जों सापर्ट खालामनांगौ रायजो राजा नोंथांमोन आरो बे गोहोखौ लाबोफिननो थाखाय बे गोहोखौ लाबोजेनग्रा लिडारखौ जोङो फैबाय थानाय 2025 बिटिसि बिसायख'थिनि गेजेरजों हेफाजाब होनानै बे बिटिसि पलिटिकल सिस्टेमाव जों बिखौ बिटिसि गभर्नमेन्टखौ सालायनो थाखाय सुजुग आरो सुबिदा होफिननांगौ सोरबा दैदेनगिरिया बबेबा मोनसे पार्टिनिफ्राय रिजाइन होनानै एंगारलांनायाव मोनसे पलिटिकल पार्टिया मालाबाबो थैनो थाङा बे पलिटिकल पार्टिया गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिनसो जाबोयो बे बाथ्राखौ गोसोआव लाखि बिटिसि एकर्डनि गेजेरजों मोनबोखानाय गोहोफोरखौ पावार एन्ड फांसनफोरखौ थांनाय 2020-27 जानुवारि बिटिआर एकर्डनि गेजेरजों खोमाजुबना लाना फैनाय जादों दिनै मानगोनां प्रमद बर' बिथाङा बा बिथांमोन बायदि लेखा गोरों हारि सेन्टिमेन्टेल दैदेनगिरिफोरानो बेफोरबायदि एसेबां थार्ड क्लास लेभेलनि गोरोन्थिखौ माबोरैहाय मावबोनो हाखो दिनैनि समाव बेसो जोबोद साननो गोनां बाथ्रा जाना फैदों पलिटिक्सनि मेटारखौ दसे दोनथ' इउपिपिएलआबो जोंनि बर' हारिनिनो बिपिएफआबो जोंनि बर' हारिनिनो नाथाय जोंनि बर' हारिनि बे बिटिसिनि पलिटिकल सिस्टेमाव सोर पलिटिकल लिडारनि दैदेननायाव जोंनि माहारिनि सिस्टेम
जोंनि माहारिनि आबहावाफोरा बे बिटिसि पलिटिकल सिस्टेमनि गेजेरजों एसेब्लाबो गोजोन थासारिनि लामायाव लाबोनो हायो बा जों थानो हायो आरो जोंनि बर' माहारिनि गेजेराव बे पलिटिकल सिस्टेमनि गेजेरजों एसेब्लाबो मोजां लामाखौ लाबोनो हाग्रा पलिटिकल गोख्रों दैदेनगिरि महरै जोङो दिनैनि बे समाव मानगोनां हाग्रामा महिलारि सारखौ जोङो गोग्गानानै बुंनो हायो। मिथिबाय बिटिआर पिस एकर्डनि गेजेरजों दिनै मानगोनां एनडिबि ब्रादार्समोनखौ लानानै फैनो हादों मोजांनि बाथ्रा आंबो मस्ट वेलकाम खालामो बुहुमनि साफ्रोम बर' फिसाफ्राबो दिनै गोजोनदों। दिनै बिटिआर पिस एकर्डनि गेजेरजोंनो गोसोब्ला जोंनि बै माखासे दैदेनगिरिफ्रा स्ट्रं मोनब्ला बे बिटिआर पिस एकर्डनि गेजेरजोंनो मानगोनां एनडिबि ब्रादार्समोननि ए टु जेड प्रब्लेमफोरखौ सुस्रांनानै लाबोजोबखानो हागौमोन। मानगोनां रन्जन दैमारि सारजों लोगोसे जेसेबांखिनि एनडिबि ब्रादार्समोना जोबथेसालियाव दङ बैसोर गासैखौबो बे बिटिआर पिस एकर्डनि गेजेरजों उदां खालामजोबना लानो हागौमोन बै माखासे जोंनि हारिनि लिडारफ्रा स्ट्रं मोनब्ला। नाथाय बै सागानगिरिफोरनि गेजेराव माखासे ओरैबायदि लिडारफोर दङ गावसोरो जोंनि बिटिसि पलिटिकल सिस्टेमाव साफा साफा लिडार जानो थाखाय ओरैबायदि हाखु दाखु गोसोफोरा माने क्लाब क्लाब जानानै दंमोन जायनि थाखाय दिनै आसाम स्टेटनि एन्टि बड' माखासे लिडारफोरा जोंनि बिटिसि एकर्डनि गेजेरजों मोनखानाय बिटिसि पलिटिकल सिस्टेमनि जायफोर पावार एन्ड फांसनफोर बैफोर पावार एन्ड फांसनफोरखौ बे बिटिआर पिस एकर्डनि गेजेरजों जोंनो आसाम स्टेटनो सालायनो नोंसोर जुदि होयोब्लासो जों बेफोरबायदि खालामगोन जों नोंसोरनि बाथ्राफोरखौ मानिगोन बेफोरबायदि आन्दोयै माबा मोनसे एग्रिमेन्ट जानानै थांदों। नोंसोर बिटिसिआव थानाय पावार एन्ड फांसनफोरखौ जोंनो सालायनो आखायाव बिबान होयोब्लासो जों नोंथांखौ बिटिसिनि लिडार खालामगोन बेफोरबायदि आन्दोयै मोनसे एग्रिमेन्ट जानानै थांदों जायनि थाखाय बे बिटिआर एकर्डनि सागानगिरिफोरनि गेजेराव माखासे सानैसो सागानगिरिफ्रा गावखौ साफा साफा बे बिटिसि पलिटिकल सिस्टेमाव आबुं महरै लिडारनि महरखौ मोनफुंहोनो थाखाय बैफोरबायदि एग्रिमेन्टफोरखौ आन्दोयै खालामनानै बे बिटिआर पिस एकर्डखौ लाना फैनाय जादोंमोन जायनि थाखाय दिनै जोङो थोंजोङै बुंखायो बे बिटिआर पिस एकर्डआ पलिटिकेलि मोनसे मिनिंलेस एकर्डसो। नंगौना नङा रायजो राजा नोंथांमोन?